आफामोनहा आदा बिहामजो लाबोब्ला मावनाय दांनाय गोथाव गोथाव जिरायनानै मोनजाया होमब्ला? औ खोब मोजांखौनो बुंदों। नोंबोथ' बिदिनो खासै। नोंखौ मालाय माथो बुंनो, गासिबो एखे जोबखासै। देहाय बिफा, दानि जुगनि गथ'फ्रा बांद्राय रोङि नंला। आजिखालिनि गथ'फोरखौ बांद्राय साननो नाङा। औ फिसालाखौ खोब मोजां मोनथारदों, गोरों जाथारबाय होननानै सानथारदों। बिनिबाथाय बिदिनोसै, खेबज्रां खेबथां। सनालि, जोंनि मोजां मोनलायनाया जोंनि फरायनाय बायदिनो सोलिलांबाय थागोन ना? औ फोथाय, मोजां मोननाय गोसोखौ मोजां मोनलायनायावनो दोननांगौ। नाफामा जागोन ना जायाखैब्रा सावसुब सालथे? गेब्लेयाखैलै सोलास्लिब ओइ देखो, ओइ सोलास्लिब नाहरनाय इ मा खनायाव नुदों? एखे चान्स लालायनो नागिरगासिनो। बबेहायब्रा? खायदा बोराय बाहायनो नागिराखैथ'। मोजां नाहरलै नाजागासिनो माथो। ओइ सोलास्लिब, थाफैल' आखाइ होलायथारबायलै नाहर। सालाफ्रा ओइ सालथि सोलास्लिब, थानायाव लांसै नामा? लांनांसिगोनानो सावसुब सालथे। ओइ फान्था फान्थिफोर, नोंसोरबो मा खालायदों? मा खालामदों बाव नोंसोरलाय? नङा सार, जों जेबो खालामाखै। जेबो खालामाखै सालाफोर? नोंगौ प्लिज बाबु, जों कलेजावसो फैदों। कलेज फरायनाया बिफां सिं सिं आखाइ होलायनो नोंसिना? मा फाव बियो? सोलास्लिब सालथे, लांमारनोसै नामा? ओइ सावसुब बारगि, बेजों मिथिगौ नोङो सावसुब? बिदिसो, बिसोरखौ खायदा बोराय बाहाय मारनांसिगोन। नोंथारगौलै। थौ फोथाय, न'आव थांसै। थ'दो बिदिब्ला। सालाफ्रा दस्रायाव लाइन मारि हैसिगोन बिसोर। लायथोंसैलै सावसुब सालथे। आदा, दिनै बाबाया डिउटियाव थांदों। थौदो जोंनाव थांदिनि। जागोन सनालि, नाथाय मोनसे खोथा, नोंसिनि न'खरनि आइ आफामोना नोंखौ माबायदि अनो? जोंनि न'खरनि आइ बाबामोनहा आंखौ उन्दैनिफ्रायनो जोबोद अनो फोथाय। नंगौ नामा? औ फोथाय, बेनो जोंनि न'आ। बा बेसेबां बारा सुन्दर बायदि सनालि। आयै मा जाखो सनालि आइ? आयै, बियो आंनि क्लास फ्रेन्ड, बेस्ट फ्रेन्ड फोथाय। खुलुमबाय जागोन दे आदै। फोथाय, बियो आंनि मादार। जिरायथां। फै फोथाय, सिङाव जिरायहैसै। ओइ बिमा ओइ बिमा। जारौमोना साहाखौ लोंदो। जागोन दे। फोथाय, न' साहाया लोंदो। जागोन दे सनालि। दे लोंदो। ओइ बिमा ओइ बिमा, आं जौ फेबाय। ओइ बिमा। फोथाय, नों दसे थाथ' दे, बाबा फैदों। बाबा। सनालि, नों मोजाङै दंथ'? औ बाबा। नों मोजां फराय। बेफोर गासिबो सम्पथिया नोंनिनो जाजोबगोन। जागोन बाबा। आरो बैलाय सोरथो जाखोहाय? बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड फोथाय बाबा। फोथाय, ओरै फैथ'नाय।
औ आदै खुलुमबाय आदै। थेंक इउ बाबु। नाथाय नोंनि नोमा नोम्फाया मा मावो? औ आदै आंनि आइ आफाया हाल मावो। हाल मावो मानि खेथियाव। गोमोथाव बाथ्रा। सनालि आइ, नों जाबाय आंनि क्रर क्रर मालिकनि फिसाजो आरो नों जाबाय सासे हालुवानि फिसाज्ला। गोमोथाव बाथ्रा। आरो बेखौ नोङो बिनिफ्राय दानो आउट खालामहर। नों गोरोन्थि दासान बाबा। आं बेफोरखौ जेबो बुजिया। मासे मैदेरजों मासे मोस्रोमजों बोरै रुजुनांगौ? आं बुंदों आइ से गेट आउट। बाबा, नों गावनि धन दौलतखौ लानानै बेसेबां गोरा। Shut up, nonsense! सनालिनि आंथ' सानाखैमोन नों बायदिजों माबोरै गोरोबनो। नों गोरोन्थि दासान। दिनैनिफ्राय आं सानो नों जिउआव हारसिं नङा। आंबो नोंजों लोगोसे सानसे आवगायगोन। ओइ र' इन्सपेक्टर नोंथां। गोजोन्थों नोंथां। औ माहाजोन बाबु, मा खौरां आरो लोगो हमनायनि थांखिया? इन्सपेक्टर बाबु, आं नोंखौ लोगो हमनायनि थांखिया गासिबो खामानियानो दानि जुगाव नैबे नङाबानो जाया। नंगौ माहाजोन बाबु, जोंनि पुलिस डिपार्टमेन्टआव बे नङाबानो जेबो खामानियावनो आखाइ होनो हाया। बिनि थाखाय नोंथाङा जेबो जिंगासिनाङा इन्सपेक्टर बाबु। मानोना आंनि फिसाजोआ सासे नेहात खेथियकनि फिसालाजों मोजां मोनलायो। बेयो माबोरै रुजुथाव? नंगौ माहाजोन बाबु। बिनिखायनो नोंथाङा बै सेंग्राखौ हमनानै नांगौ बायदि साजा होनांगौ। जागोन माहाजोन बाबु, जायखिजाया खामानि मावा मानो गासिबो अके जाजोबगोन। बिनि थाखाय नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा, बेनि थाखाय आं दङ। बिदिब्ला थांलायदिन नामा नोंथां? सनालि, बेनो जोंनि डेराया। नोंस्रा न'खराव सोर सोर दं फाथाय? आइ आफा आरो बिनानाव। समायना, आइ आरो आफाया न'आव दंना? दङ, जिरायफै। सनालि, बेनो आंनि बिनानाव। हेलौ।
खुलुमबाय थुदो सिङाव बिनानाव थां साहा फुदुंदो जागोन दे आयै आयै आलासि फैदों सोर आलासि फैदोंसै नोंनि बिहामजो आलासि आफोर आफोर बोरो सोर फैदों आयै बे आंनि क्लास फ्रेन्ड सनालि बे आंनि मादार खुलुमबाय मादै दे जिरायथ' दे आदामोनहा साहाया लोंदो दोनदो दे सनालि साहाया लोंदो साहा गोजासो नों मानो बेबायदि बुङोथाय कनस्टेबल ओरै भाई जय हिन्द सार जय हिन्द सार कनस्टेबल बै फाइला लाना फै जागोन सार फाइला लाबोबाय सार नोंसोर गाबोन सानैबो सुबाइजार गामियाव सुरेन माहाजोननि न'आव थांनांगौ जागोन सार नाथाय मा खामानि सार बेफोरखौ नोंसोरो मोनथिनो दालुबै मानोना जोंनि पुलिस डिपार्टमेन्टआ नंगौखौ नङि खालामो आरो नङिखौ नंगौ खालामो नोंथांमोनहा आंनि वादर मथे खामानियाव थांनांगौ जागोन सार थांदो औ बुजिबाय आङो गासिबो बेबायदिसो आखल सोलोंगासिनो कलेज फरायनो नागारै रां खुरै खुरै सिख्ला लायै लायै टाउन सहर बेरायगासिनो बिमा बिफानि बारगायै आफा नों मानो गोरोन्थि बुजिदों लोगो फैब्लाबो गोरोन्थि लोगो सिख्लायाबो लोगो क्लास फ्रेन्ड नङा होमबा आफा नों माखौ लानानै एसेबां गोरा जादों नों सानदों नामा नोंनि बे सम्पथिखौ थैनानै थांजासिमाव लांफाजोबनो सानदों नामा नैबे गोदोनि खर' नंला दानि जुगनिसो मिथिबाय आरो आंखौ नोंसोर हेंथा होयोब्ला फिसा होननानै दासान मिथिबाय थोद साला सैमानि फिसा गेट आउट ननसेन्स बिमा बिफानि मान सनमान जाजोब्बाय हामबायसैहाय बिफा माखौथो इसिबां हब्रा जाबाय थाखो बिफा फिसाज्लालाय हब्रानायसो नुदों सैमाफोर नोंबो बिमा जानानै फिसालाखौ मा बुजायनो रोंदों नोंलाय फोरोंनायावसो दङ नोङो सालाफ्रा ओइ बिबु जोंथ' माथो दिनै कलेजावबो थाङाखिसै माथो लामाजोंबो सासेबो सिख्लाफोरखौ मोजां फैयाखिसैब्रा गैया माथो सासेबो नाहरदो जोंना 108 दा माबायदि इमारजेन्सि फैगौ आच्छा बे जोंना हिर'आ मानो क्लासावनो फैलाब्रा जानोलै एक्सुवेलि गथनाया मा जामारदों माथो हिर'इनखौबो नुनो थांला आसलथे गोसथोलायनायनि रमान्टिकआ बारा जायाखैथ' बिदिथ' जानो नाङामोन ना बियो हाब माथो आसोलफ्रा बहाबासो दोनखारलाङाखैथ' बिसोरो मा खालामदोंब्रा जोहोलावखौ नै जोंहालाय नोंखौ माने गोसथोनायजोंसो दोनखारलांबाय होननानै गोसोआव माबा मोनसे साननाय थाबाय थादोंमोन नंगौ नामा सिरै थोद जाम्बा गोजासोलै नोंसोरो मा एथ' गोथौ सानोब्रा नोंसोरलाय सानाखैब्रा सानफ्लाङो ना गोथौखौनो साननांगौ जायोलै जों मिथिनाय बादिब्ला बिसिनि बिफाया जा बायदिब्रा नङा होनदो नोंनियालाय नंगौलै खाफालनिसो बाथ्रा जाबाय खाफालालाय माब्रा बेखौलाय भगबाना बयनोबो समान हरखादों बेखौ गावबागावसो दाना लानांगौ दा